लोगोफोर नोंथांमोननि खबरखौ आं लायैया जोबोद गोबाव जाबायमोन बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि खबरखौ सोंनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ गासिबो मोजाङैनो दङ ना सोरबाफोर लोमजानानै दङ नामा सोरबाफोर दुखु सिन्थायाव गोग्लैनानै दङ नामा नोंथांमोना सोर माबायदि अबस्थायाव दङ आं मिथिया नोंथांमोना आंनो फोरमायहरोब्लासो आं मिथिगोन आसा खालामो नोंथांमोना आंनो नोंथांमोननि खबरखौ फोरमायहरगोन आरो आं नोंथांमोननो फोरमायो आंनि खबरखौबो आंहाबो मोजां आं मोजाङैनो दङ जोंथ' जेब्लायबो मोजांखौथ' थाखानो नांगोन ना लोगोफोर मानसिनियावथ' आरो दुखु खैफोद सिन्था भाबना बेमार आजाराथ' थाखायो नंगौना नङा दे लोगोफोर नोंथांमोनाबो मोजाङै थादो नोंथांमोना मोजां थायोब्लासो आंबो नोंथांमोननि लागै भिडिअ लानानै फैनो हागोन आरो आंबो मोजां थायोब्लासो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नुनो मोनगोन नंगौना नङा जोङो बारा गोबाव रायलायनानै समखौ बेखार खालामला नोंथांमोना आंखौ जोबोद अनबोदों जोबोद सापर्ट खालामबोगासिनो बेनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो अन्नानै कमेन्टआव आंनो फोरमायहरदो आरो लोगोसे जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ जेब्लायबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै फैदो बिदिब्ला जोंनि खाफालनि लिरनाय जितु काहिनि बे काहिनिया मा जाबोगासिनो आरो मा जालांगोन उननि समाव जोङो नायलांनि दिनैथ' स्कुलाव थांखानांगोन आङो जि बादों स्कुल थांनो आयु दिनैबो मामाखौ थगायगोन आङो स्कुल थाङा आं सिखारनोनो बादों जि गोजांदों गोजांसोदों माथो मामा मामा इसा आइसना सिखारदो फैलायबाय दा आयु बे गथ'आलाय हाख्लुबजोबनानैसो उन्दुना दङ माला सिखारबावगोन माला मोखां सुबावगोन माला ब्रेकफास्ट खालामबावगोन माला स्कुल थांबावगोन दे बे गथ'आ मामा मामा सिखारदो नै सम जाबाय स्कुल थांनायनि सानफ्रोमबो लेट खालामबाय थायोहाय बे गथ'आ आयै मानो दायथ' बुजिया बुंबाय थाब्लाबो दे सिखारबानो गोजागागोन थौ सान्दुङाव थौ सिखारदो स्कुलनि सम जाबाय मामा स्कुलनि सम जाबाय दे जल्दि मामा बाबाजोंसो थांफागोन आङो स्कुलाव बाबाजों थांफाबावनोनो बाबाया मालाय दहायनो थांबाय दुकानाव नों उन्दुनानैनो सिखारनो रोङा दे जल्दि सिखारदो दे आदैया बहाबा थाङोनो आदैनि बाइकआव थांफानो हागोन दे सिखारदो दे आइदे मामा गोजांदों आंखौ मामा उन्दुनो होबावना दसे जानाय नंला बे गथ'खौ खुगाजों बुंबाय थाबा जाथारनाय नंला हाथाय सादों आदै मामा हाथाय सादों हाथाय एम्फौ जानाया गोजांनायजों सादों मामा ओइलाय जालायबायना स्कुलनि सम जाबायना मोनसे बेमार ओंखारजेनबायनो नायना नोङो एम्फौ ओंखारना दङदां हाथायाव फोथायाब्ला जि सादों गावहानो गोदैल' बुस्थु जाहोबाय थायो आरो आंनो जाया होनब्लाबो बेखायनो एम्फौआबो आंखौ बारा अरबाय थायो बिराद सिल्कि जाबायना नोङो बिराद सिल्कि जाबाय जानाङा गोदै बुस्थु जानाङा होनब्ला गाबनानै लाग्रा दायो आंखौसो दाय होदो नोङो जल्दि उथि बेनिखायनो हाथाय एम्फौ थानाया फुङावनो सिखारनानै हाथायखौ साफा सुना लानांगौ ओरै गोबाव थाबाथ' हाथाया साखागोन ना दे उथिदो मामा हाथाय सादों मामा हाथाय सादों स्कुलाव थांनो हानाय नङा मामा आं दिनैल' थाङा स्कुलाव गाबोन थांगोन मामा हाथाय सादों गोसाहैनो साखादों हाथायाव एम्फौआ माथाम अरनाय बायदि मोनखादों मामा थाङाना दिनै स्कुलाव गवा सानफ्रोमबो बिदिनो मोनसे बेमार खिन्थिफ्लानो बेसेबां देर लस जागासिनो नों बेफोरखौ मिथिगौ थाखा फैसायासो ओरैनो थांगासिनो फरायनाया थालांगासिनो हाथाया न'आव थाबाबो साखागोन स्कुलाव थाबाबो साखागोन बेनिखायनो स्कुलावनो दलद थाहै नङा मामा आंखौना दिनै
मिसा फरायनो होगोन होनदों मामा हाथाइ एम्फौ जानायाव खुगाखौ सिनो हाया रायलायनो हाया बारा फरायनो हानाय नङा मिसा आंखौ फरायनो होबा आंनि हाथाइया बारा सागोन ना मामा आरो फरायाबाबो आंखौ मिसा बुगोन ओमफ्राय लोगोफोरा आंखौ मिनिगोन ना मामा देलाय खुगाखौ सिलाय बहा हाथाइ एम्फौ दङ नायनि आङो दिनैसो खोनाबाय माथो नोंनि हाथाइ एम्फौनि खोथाखौनो बुंफिननो रोङामोन नोङो मानिया आङो मानिया सानफ्रोमबो बिदिनो मोनसे बुंबाय थाखायो नोंहा बेमारानो जोबखाया स्कुल थांसैबा जल्दि थौ मानिया आं दिनै मानिया नोंखौ होमबा आं खिहैग्रोनि खिनो ओंखारदों आं दे जलि गोख्रै खिनानै फै बिमाखौ सानफ्रोमबो जाम्बिल' खालामनो नागिरो बे गथ'आ आंथ' दानो ओंखारखाला गोबावजोंसो ओंखारखागोन स्कुलनि टाइम बारग'बासो ओंखारखागोन आंथ' मामा ओइ सा दाबो जायाखैना नोंनि खिनाया मासे गोबाव दे जल्दि मामा खि गोरा जादों खिखौनो हायाखै मामा दसेबाव आयु मा गथ'हाय नोङो मा गथ' मानो एसेबां टेम्पालि जाखो नोङो खिया गोला जादों खिथु सादों नंमारा हायसा ओइ नंमारा नोंनि खोथाफोरालाय बिसिनायाव थाबा हाथाइ सादों लेट्रिनाव फैबा खि गोरा जादों खिथु सादों अबे मोनसेखौ फोथायबावगोन आं नोंनि दरजा खेवना हो थाव लांनि आङो थाव फुनना होनि खिथुआव थाव फुननि आङो दरजा खेव फै मा खालामबावगोन आं दानिया मामा नांला दे थाव फुनलायनो नाङा आं खिया मोनामसोदों हामा मैला फैनो नांला दे जल्दि दे हनै आदैया ओंखारबाय थांनोसैनो आदैया दा नङाबा थाबायना थांनांगोनबो आदैजों जल्दि बाइकआव थांफादो दे जल्दि आदैजों थांला मामाजोंनो थाबायना थांनोसै होननोसै थाबायना थांबाथ' टाइमा लेट जाखागोन थगायनोसै आं मामा आदैया थांनोसैबा थांनो होदो दे इसा मा थांनोसैबा थांनो होदो टाइम गैला बाइकजों थांबासो सहैसिगोन आरो थाबायना थांनोसै नागिरबावदो नोङो समा गैखाला ओरैनोबा जानाय नंला मामाया आंखौ दिनै नागारखानाय नंला आं माबा मोनसे खालामबावनांसिगोन आं खर' गिदिंफ्लानानै गोलैफ्लाना थानोसै होमबासो गसिगोन स्कुल थांनो आइदै मामा ओइ इसा फिसा मा जादों मा जाखो मा आइदै जाखो आइदै खर' गावबाय फिसा हिन्जाव मा जादों मा जाखो ना खिथुआवसो गावबाय बायबाय खि गोरा जानानै आइदै मामा दरजा खेव फै जल्दि ओइ आइ सना दरजा खेव ओइ आयै अलंबार हनै एसे माबा जाबाय लेट्रिन सिङावनो आयै फैलाय गोख्रै एबारि थैदेबारि थांफ्लानोसै आं इसा मा जाखो आइ इसा सना ओइ आइ मा जाखो अलंबार इसाया मा जाखो अलंबार इसाखौ थिखोदो जल्दि ओइ आइ मा जाखो आइ आयै फिसाया बेबायदि जानो गोनांखायनो दिनै स्कुलाव थाङा बुंबाय थादोंमोन आंनिनो गोरोन्थि फिसानि साननाय सुनाय फिसानि देहाखौ आं बुजिनो रोङा खालि थोनसोमोल' आं आयै फिसा थांनांला दे स्कुल थांनांला होरो साइथो बिदि नायनानै गाबबाय थाबा जायो नङा बेखौ गोख्रै हस्पिटाल लांनांसिगोन मा जाखो बेबा दे अलंबार गोख्रै फिफायाबो गैया फिफायाबो थांबाय दखानाव गोख्रै दे आंनि फिसाखौ दे आंनि फिसा हिन्जाव मा जाखो फिसा हिन्जाव माब्रै बिदि जानो मोनखो नोङो फिसा नों दा बायदि माबा मोनसे जायोब्ला आं बोरै सहायनानै थागोन फिसा बाजै बारा गाबनो नाङा इसे जेबो जायाखैब्ला आंनि फिसाया मानोथो दाबो रायलाया ओइ मामा आंजों रायलायलाय मामा इसा रानि फंसे रावखौलाय सुना फंसे रावखौलाय दे खर'फोरा नाना हो खाफालफोराव नाना हो आं आथिंखौ नाना होनि दे जल्दि दे मोदोमफ्रा गुदुं जाखांथों गोलैनानै आंनि फिसानि खर'फ्रासो गावबाय बायाखैथ' नायनि आं नै दा
दिनैबो आबै फिसाखौ स्कुलाव दोनहैलायासै दा बे बिहामजोआ आयै नायलाय एसेयाव नै गोलैनानै राव साव गैयि जानानै दङ हाबाब माबोरैथो मा जानो मोनखो आंनि फिसौआलाय आयै अना खाना माबोरैथो बहाथो गोलैखो होरो बाबा होरो बिमा थानानै बिफा थानानै आंनि फिसौआ बोरै मा जानो मोनखो बिमा थासान्दियाव बिबथि थासान्दियाव आंनि फिसौआ माबोरै गोलैनो मोनखो नायाना नोंसोर फिसौ सासेखौ आयै नायखादोंमोन बिबथियाबो स्कुलाव लांनो होननानै नेनानै दङ आंबो बेखौ ओंखाम जाहोनो रेडि खालामनो बुंगासिनो खिहैदोंमोन बियो खिनायावनो मा जाखो गोलैना थाबाय आयै एसे मानो दाबो रायलायाखै आयै नों रायलायलाय आयै नों रायलायबा रायलायबायगोनदां आयै आबै नै आबै फैदों सना नोंनि आबै फैदों आबै रायलायलाय आबै लिट्रिनखौ ना गंसे इसानि थाखाय फिसा सा बानायना होनोसै आङो इसां गोजौ नालाय मानसि गिदिरनि लिट्रिन बे उन्दै गथ'आ उथिनायाव ओंखारनायाव बोरैबा दिलेनानै गोलैबाय बियो औ बिदिनो खालामनांसिगोन आबै फिसानि थाखाय खिग्रा फिसा सानो बानायना होदो बाबा मालाबा आथिं आखाइसो सिफायना लाजोबसिगोन बे फिसौआ ओरैनोबा आंहा नायल' जाल' सासेल' फिसौ आयै आबै सना उथिलाय आबै आयै बेखौ बिदि दोनजाबाय थानाय नंला थ'दो लाना थांसै डक्टरनियाव आं जोबोद गिनाय मोनबाय आयै आंनि फिसाया माबाफोर जासिगोन नामा डक्टराव थांनोबोथ' हनै टाइमानो दाबो 10थाल'सो जादों डक्टरा 11थायावसो फैयो मा खालामगोन बहा लांगोन दालाय टाइमा 10था जाबाय स्कुलनि टाइम बारबाय मोजां जानोसै आं ओइ इसा मामा आइ देलाय दे मामाजों खनसे रायलायलाय इसा गाइखेर लोंनो मा मामानो रायलायबाय गाइखेर लोंनो नों सना आबै फिसा नों रायलायबाय बिहामजो आबैया मोजां जाबाय हनै आबै सना मा जादोंमोन नोङो हो माब्रै गोलैया मामा आं मा जादों आबै नै बिहामजो आबै फिसाया माथो गाव थरानो गैया मा जादों ना गाज्रि बारफोरसो नाङाखैथ' मामा थु स्कुलाव थांनोसै आइ सना आंनि लोखि नांला दे दिनै स्कुलाव थांला नोंनि देहाया जोबोद लोरबां ना नों दिनै उन्दुनानै थादो समाबो बारबाय स्कुल थांनांला होनबा नाङा दे आबै दिनै थांनांला नों दिनै न'आवनो थादो गाबोनबो थांनाङा आबै औ आं बिसोरनि प्रिन्सिपालजों रायलायहरनोसै साननैसो न'आवनो लाखिनांसिगोन फिसाखौहाय लोरबां जादोंदां देहाफोरा मामा गाइखेर लोंनो औ आइ ओंखाम जाग्रो ओंखाम जाखांनायनि उनाव गाइखेरखौ लोंदो दे थौ दे बिदिब्लालाय थांनोसै आङो मोजाङै नायबानो जाबाय इसाखौ दे बिहामजो आबैखौ एसे नाय खामानिफ्रावल' गोसो दाहो बारा आं मावसिगोन खामानिखौ पेकिंबो दंखायो फैदो आइ फै ओंखाम जाहैनोसै फै दिनै स्कुल थांनो गमारबाय आङो थगायजोब्बाय आङो गासैखौबो